हेल' लोगोफोर दिनै नोंथांमोनजों रायलायनो दिनै लाइभआव फैदों लोगोफोर माने दिनै मोनसे दुखुनांथाव खोथानि सायाव नोंथांमोनजों डिसकास खालामगोन दिनैसो प्रमद बर'आ माने रायजो राजाफोर माबानि सायाव सावरायनो टाइम मोनबाय प्रमद बर'आ दिनैसिमबो माने जोबथेसालियाव 56 जन केडार्स आरो लिडार till today दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ पिस एग्रिमेन्ट एबा बिटिआर एकर्ड जानाया दिनैसिम 4 बोसोर जाबाय रायजो राजाफोर दिनैसो प्रमद बर'आ जायफोर हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बिसोर बिथांमोनखौ प्रमद बर'आ दिनैसो सावरायनो टाइम मोनदों 4 बोसोर बबे गुदुङाव दंमोन प्रमद बर'आ जुदि NDFB फोरनि समस्या एबा जेंना जेंसिखौ प्रमद बर'आ जुदि मावग्रा मोनब्ला एबा सलुसन खालामग्रा मोनब्ला रायजो राजाफोर प्रमद बर'आ बे 4 बोसोराव मावगौमोन नाथाय मावाखै मानो दिनैनि दिनाव रायजोफ्रा सांग्रां जानाया मोजां दिनै MP बिसायख'थि एबा MP इलेक्सन जानो थांगासिनो दङ बिनि थाखाय प्रमद बर'आ दिनै जायफोर NDFBफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दोनजादों बिथांमोननि न'खरनि गार्जियानफोर एबा बिथांमोननि न'खरनि मानसिफोरजों दिनै प्रमद बर'आ इन्टारेक्सन खालामदों एबा सावरायदों प्रमद बर'आ बै टाइमावनो बुंदोंमोन रायजो राजाफोर उइथिन 6 मान्थ 6 दाननि गेजेराव NDFB फोरनि समस्या केसआ गासिबो सलुसन जाजोबगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन नाथाय बोरोथो रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ बयबो नाय आरो बयनोबो राननानै हर जाहाथे बयबो जोंनि रायजो राजाफ्रा मोनथियो आरो मोननो हायो रायजो राजाफोर इनिशिएटिभ लानानै खामानि मावगासिनो दङ गजोबसिगोन जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन उदां अखोराङाव फैसिगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन बेबायदि बुंबाय थानाय समावनो UPPL पार्टिनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आरो बिथाङा एक्जिस्टिं दा MLAबो UPPL पार्टिनि बिथाङा बुंदों रन्जन दैमारी फाउन्डार अफ NDFB रन्जन दैमारी एन्ड केडार्स बे एकर्डजों जेबो सोमोन्दो गैया होननानै बुंदोंमोन जुदि फाउन्डार अफ NDFB रन्जन दैमारी सारआ बे एकर्डजों जेबो एस'सियेट एबा रिलेटेड गैयाब्ला मानि थाखायनो दिल्लीयाव सिगनेचार होनो मानोथो लानानै थांखो दिनै रन्जन दैमारी बिथांनि नाजानायाव जिउ बावसोमनायाव सेक्रिफाइस खालामनायावसो दिनै नैबे लेभेलाव सौफैदों रायजो राजाफोर नंगौना नङा कमेन्ट बक्सआव लिरनानै हर दिनै इलेक्सनाव भट मोननांगौनि थाखाय प्रमद बर'आ सावरायदों जोंबो गजानायखौ लुगैयो सिगाङावनो गनांगौमोन रायजो राजाफोर आरो एकर्डआव प्रमद बर'आ जेब्ला एकर्ड खालामदों बे टाइमावनो प्रमद बर'आ सावरायनो हायोमोन जिसिबां हारिनि थाखाय नांनानै जेलाव थानांदों बिथांमोना एकर्डजों गयोब्लासो उइथ दिस बिटिआर एग्रिमेन्ट एबा पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों जुदि गयोब्लासो जोङो सिगनेचार खालामगोन होननानै प्रमद बर'आ बुंनो हायोमोन सेन्ट्रेल सरकारखौ आदारवाइज जोङो साइन खालामा वी डोन्ट वान्ट दिस टाइप अफ एकर्ड होननानै प्रमद बर'आ बुंनो हायोमोन मानो बुङाखै दिनैसो प्रमद बर'आ जायगा मोनबाय NDFB फोरनि न'खरनि सोरबा बिसि सोरनिबा बिमा बिफा न'खरनि बाय बागि फेमिलिफोरजों दिनैसो सावरायनो प्रमद बर'आ टाइम मोनबाय 4 बोसोर बबावथो दङमोन प्रमद बर' बबाव दंमोन बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो होदो गसिगोन होननानै बुंबाय इनिशिएटिभ लाबाय
गसिगोन बावैसोनो गसिगोन होननानै बुंदोंमोन दिनै गैया रायजो राजाफोर दिनै UPPL सरकारनि एबा प्रमद बर' दैदेननाय सरकारनि थामसा जोबनोसै only 1 yearल'सै रायजो राजाफोर दिनै प्रमद बर'आ मा खालामखो नोंथांमोना साननानै नायदो अब्ला बिथांखौ माबोरै सापर्ट खालामनो रायजो राजाफ्रा लुबैयो ओंखायनो नोंथांमोनखौ आं आपिल खालामो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बयबो सांग्रां जा कनसियासनेस जा फैबाय थानाय समाव बयबो सांग्रां जा जाहाथे जोंनि बर' जाथिनि जि इस्यु बेखौ जाहाथे दिल्लीयाव थांनानै खिन्थानो हायो बिनि सायाव मोजाङै इन्टारप्रिटेसन खालामनानै एबा बिजिरनानै जोंनि बर' जाथिनि जि समस्या बेखौ जाहाथे फोरमायनो हायो ओंखायनो आं आपिल खालामो आरो जाय बिथांमोना दा आंजों लाइभआव दं थेंक इउ स' माच एभरिवान दा आङो सोर मा कमेन्ट होदों बेखौ एसे फरायनानै लाग्रोनि जाय बिथांमोना आंजों लाइभआव दं बिथांमोनखौ आङो साबायखर होयो थेंक इउ स' माच आंजों लाइभआव फैनायनि थाखाय दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बर' जाथिनि जुदि खामानि मावग्रामोनब्ला NDFBफोरनि सुखु दुखुखौ जुदि बुजियोमोनब्ला रायजो राजाफोर एकर्डआवनो लिरनानै लाबोगौमोन NDFBनि केसा गासिबो डिसमिस जानांगौ जेनेरेल एमनेस्टि मोनजोबनांगौ अब्लासो जों साइन खालामगोन होनना प्रमद बर'आ बुंनांगौमोन अब्लानो गयोमोन NDFBफ्रा आरामसे अभियासलि आरो प्रमद बर'खौ रावबो रायजोफोर फेजेननोबो हानाय नंलामोन प्रमद बर'आनो थैजासिम माने BTCनि चिफ जागौमोन दिनै बेबायदि चान्सखौ बेबायदि अपरचुनिटिखौ प्रमद बर'आ गावनो जानानै लाबाय ओंखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जा फैबाय थानाय समाव UPPLनि दैदेनगिरि आरो प्रमद बर'नि खोथाखौ रावबो रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा बे भिडिअनि गेजेराव नोंथांखौ खावलायो रिकुवेस्ट खालामो बयबो रायजो राजाफ्रा सांग्रां जा दिनै बर' जाथिनि सुखु दुखुनि समाव प्रमद बर'आ जेबो खोथा बुङा फैनानै दिनै प्रमद बर'आ गावहा BTCनि CM जानो मोनखांनायनि उनाव प्रमद बर'आ बावगारलांबाय जेरैबायदि समायखिरा लादोंमोन कमिटमेन्ट होदोंमोन दिनै फैयै जों नुनो मोनबाय गासिबो उल्थासो जाजोब्बाय रायजो राजाफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेराव नोंथांखौ खावलायो लोगोफोर आरो जायफोर आंजों लाइभआव दं बिथांखौ आं थेंक इउ होयो आरो नोंथांमोना भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम जाहाथे जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा मोनथियो दिनै इलेक्सन फैनायनि थाखाय प्रमद बर'आ थगायफ्लानो थाखाय गावहा इलेक्सनाव भट मोननो थाखाय बेफोरबायदि खोथाखौ प्रमद बर'आ बुंदों ओंखायनो नोंथांमोना सांग्रां जा लोगोफोर आरो दिनैनि लाइभखौ बाहायनो दोनथ'नाय जासिगोन रायजो राजाफोर थेंक इउ स' माच